लोगोफोर बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दा बेवहाय माखासे खौरांफोर दङ। दा बे खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोना माखासेखौ मिथिखाबायबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना मिथिखानाय खौरां नुदोंब्ला स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय, जेबो नङा। आरो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थिनाय थाबाय। फार्स्टआव नोंथांमोननि दिन्थिनो लानाय जादों मैया हथात 14 जुन खालि जोंनि भारतनि सासे गोख्रों फावखुंगुर सुशांत सिंह राजपुत बिथाङा गावखौ फोजोबना लानायनि उनाव गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों। दा बिनिनो सासे गेदेमा बिथांनिखौ आं दिन्थिनो लानाय जादों। बिथाङा जाहैबाय सनु सुद। दा बे सनु सुद हिर' बिथाङा दुखु खालामनायजों लोगोसे बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदेरदों, बेनि सायावसो नोंथांमोननो बुंनो नागिरदों। दा बे जाहैबाय बिथां थैनाय सुशांत सिंह राजपुतनि जायनाखि लास्ट पिक्चार, बे लास्ट पिक्चारखौ साफ्रोमखौबो शेयार दा खालाम होननानै बुंदों बिथाङा। मानो होनोबा बेजों मोनसे फिनजाथाय जानो हागौ होनदों। दा बिनि थाखायनो लास्ट पिक्चार बिथां थैलांनाय राजपुत बिथांनि लास्ट पिक्चारखौ साफ्रोमखौबो शेयार दा खालाम होननानै बुंनाय जादों। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जादों, जाहाथे जोंनि साफ्रोमबो बा रावबो जोंबो बे पिक्चारखौ शेयार खालामाजासे थानो हायो। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन किरण बर' बिथाङा किरण बर' बिथांनि उनावहाय आरोबाव भारत गेजेरारि खारनाय गेलेगिरि बिथां कुनजुलता बर'आबो BTC एबा BTRनि ओनसोलारि राजखान्थियारि हानजा UPPL आव जयेन जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। दा बावैसो सान सिगांनिफ्रायनो गोबां हानजानिफ्राय मोनसेनिफ्राय मोनसेयाव बारलांनाय बायदिनो दा बावैसो सान सिगांनिफ्राय माखासे सेलेक्टेड पार्सन बिथांमोनाबो बेबायदि बारस्लायनायखौ नुनो मोननाय जादों। दा बिनिनो गेजेराव कुनजुलता बर' बिथाङाबो UPPL आव जयेन जाबाय होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आसामनि कभिड-19नि थासारि। आसामनि कभिड-19 थासारिनि बेलायावहाय मैया सानसेनि गेजेरावहाय 218 सा गोदान केस मोननाय जादों। दा बिनि हिसाबैनो गासै केसआ दा जानानै दङ 4118, एक्टिभ केसआ जाना दङ 2147, डिसचार्जआ दङ 1960 आरो बिनिफ्राय थैनाया 8, बेनिफ्राय माइग्रेसना 3 जाना दङ। दा बेनि बेलायाव नोंथांमोनखौ मोनसे खौरां खोन्थानो लानाय जादों। दा बाहाय थैनायनि बेलायावहाय जोंनि आसामनि गुबुन गुबुन खौरां बिजोंफोराव मैयासिम 10 जाबाय होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। नाथाय सरकारनि बिथिंनिफ्राय गासै 9सिमल' दासिम फोसावनाय जादों। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय जाहाथे कनफिउजन जाया, बेनि थाखाय खिन्थाखानाय जाहैबाय। दा बाहाय मैयानि 11:55 PM आव जेनाखि जोंनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेखिनि आपडेट खालामदों, दा बाहायबो 8 साखौल' होनाय जादों। बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखायबो 8 साखौनो फोसावनाय जादों। दा बिनि उनावहाय गोबाङानो सोंहरदोंमोन कमेन्ट्सआव दासिम मा साख्रि सोलिना दङ होननानै। दा बे बेलायावहाय नुनो मोननाय जागोन साख्रिनियाव आसाम एक्साइज बिफानाव दङ 6 थारिख जुलाइसिम, आसाम पुलिसनि साख्रि दङ 30 जुनसिम, आसाम फरेस्ट बिफानाव दङ 25 जुनसिम आरो डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसनाव दङ 23 जुनसिम। दा बेयावहाय आङो गासैखौबो सिगाङावनो फोसावखांबाय। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय एप्लाइनि लिंक आरो बेजोंनो लोगोसे एप्लाइआवनो नुफाखागोन माखासे मा नांगौ, मा गोनांफोर दङ। दा बेखौ नोंथांमोननो नायनो थाखाय डिसक्रिपसनाव हाबनो थिननाय जाहरबाय। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि गेजेरजों थांनानै इजिलि नोंथांमोना बेफोरखौ नायना लाजोबनो हानाय जाहैगोन। दा बिनि थाखायनो आं बेखौ फिन फोसावफिनला, 9 जाखाबाय, 9 गाहाम गासैखौबो आङो फोसावफिननांगौबा मोनसे भिडिअआवनो जोबोद गोलावद्राय जागोन। दा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। दा बेखिनि दिनैनि थाखाय दोनथ'बाय। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।